जानायाथ' जाखांबाय र' उन्दुनोसै गोथाव जाबाय दा हले कम्बल सिङाव खिफिना होबा आन्दा गैया दे सना हे उन्दुदो कम्बल सिङाव खुख्लुबनासो उन्दुबावबाय नै आंना दिनै उदैया हामथाराखै एकदम खिनो ओंखारनाया खिफिनानैसो खान्थि मोनबाय आं खिनो थांनो बाबाय इमान थान्दायाव गोजांनायाव साला मावजि खिफिमारदो नोङो खिफिमारदो इमान गेसावनो मोनामदो आयु थानो हायि मानसियानो बारना गोजांनानै कम्बल सिङाव हाबसिनानै उन्दुदो आंखो अयथासार थानो हायि मोनामनाय खिफिना होबाय नोङो कम्बल सिङाव नोंखो बिसनानिफ्राय जोख्लायगोन आं साला कुत्ता एनो आं गेसाव खिफिदो आरो मोनामनोनो जायाखै आं खिफिनाया एख' नङा बे जेबो मोनामाखै आंहा कम्बलखौ थिखांनानैसो इदि खिफिहरदो मोजांसो बुंदोना नोङो इमान गेसाव खिफिनानै थानो हायि आयौ थैसिगोन आं हाबाब इमान लेथ्रा दाउदै गला खिफिना होबाय नोङो नङालै मावजि खिफिना ओंखारनायखौ हमथानो हायो नामा सोरबा मोनामनाय मोनाखै माथो आंलाय खिफिना होबाय थानानै आंदो उल्था होनफाबाय थादो नोङो थबनो ओंखार बिसनानिफ्राय ओंखार आरो थबनो खिहैथां खिनानै स्र' जानानै थबनो उन्दुबाय आंखौ खिफिना डिस्टार्ब होबाय थानाङा इयाव आरो खिफिबावबायसो नोङो नै जोख्लायनोसै आं नोंखौ साला माथो मोनखांदोलै नोंलाय कम्बलसो बिबावबाय नोङो आंनाव कम्बलसो बिबावबाय नै नोंखौबो जोख्लायगोन मानो जोखाखो थबनो लाबो नोंखौ नैलै आङो ला नोङो नैया मोजांसो होनदोना नोङो मोजांसो होनदो बिदि गेसाव खिफिनानै आंखौ खान्थि थैहाबोगोन नों थैहाबोगोन आंखौ इमान खान्थि गैयि गेसाव खिफिखायो दाउदै गलायाबो हाबावा अयथासार गेसाव होमबा आङो मोनामसु उन्दुबाय थानांगो बेमार जानो नोंनि बे खिफिदैखो हो खिनो ओंखाराबा खिना फैथानो हायोना खिना फैथां होनदोना होमबासो स्रां जागोन आंनि फाला खिनानै फैथां होमबा गोजां दहायथ' नोङो आंनि सिगाङाव खिनो ओंखारदो होनदोंमोन उन्दुनायनि सिगां ओंखाम जाखांनायावनो खिनो ओंखारदो होनदोंमोन दा खिया नोङो खिनो ओंखाराबाबो ओरैनो खिनो बानानै नोङो खिनो ओंखाराखै होननानै फैनोसै आं खिथुखौनो कपा मारिना दोनगोन आं नोंनिखौ मिथिगोना खिफिनो हायो खालामना दोनगोन उदैयाथ' स्राव जानानै बेलदांदां जानाय बायदिनो आरो होमबा आङो खिनो थांसै थां जायखि दा फैनानै खिनानै उन्दुना थाबाय उन्दुग्रोना थानोसै आं कम्बलफोरा जोमनानै एसां थान्दा गोजांनायफोरा मायाबा नेबाय थागोन इखो मायाबा नेफाहैगोन इदि दरखार नाङाखै उन्दुना थागोन आं साला बे खिनाय मोनसेयाबो आंखौ जाना हेंगारगोन बे उदैयानो खान्थियै थाला सानसेबो मोजां जाला हराव उन्दुनोबो सान्थि गैया गोजां बोथोराव हिनजावदो जोजाबाय थानांगौ कम्बल बोखार जाबाय थानांगौ आङो मा जाबावगोन आङो बे जिउ मोनसेयाव माबायदि हिनजाव मोननांगौ माबायदि मोनखोलै आंलाय बानलु आलु गोसा जानाया बयलार बेदराव संनाया इमानदि बानलु आलु गोसा संना होयो बे हिनजावा मावजिया साला आइयो दासो खिखांना सान्थि मोनबायलै आङो साला खिया मोनबा इदिनो गेसाव खिफिफ्लांबाय थागौमोन निजेबो उन्दुना सान्थि मोननाय नङामोन आङो हिनजावाबो आराम उन्दुनो मोनसिगोन बे एकदम आंनि खिफिनायनि गेसजोंनो मोजाङै उन्दुनो हामाराखैमोन